दिनै स्पेसियेलि मेलेरियानि सायाव रायलायनाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बालाजान, दतमा, कसुगाव आरो गसाइगाव बे मोनब्रै ब्लकआव मेलेरिया एसे बांदों आरो बिनि गेजेराव बांसिन बालाजानाव सरलपारा आरो उल्टापानि एरियायाव मेलेरियानि अनजिमाया बांदों। देग्लाय बोसोराव मेलेरिया जिखिनि केसआ बारा ओंखारदों बेखौ लानानै जोङो हेल्थ डिपार्टमेन्ट, मेलेरिया डिपार्टमेन्ट, जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन जयै रायलायदों आरो दिनै जिहेतु केसआ बांलांगासिनो दङ आरो दासिम 922 केस मोननो हादों। दा बेनिखायनो बेखौ जेरैखि जाया कन्ट्रल खालामनो थाखाय दिनै मोनसे जइन्ट एक्शन कमिटि दानाय जादों। बेवहाय जोंनि हेल्थ डिपार्टमेन्ट, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो केएमसि क'क्राझार मेडिकेल कलेजखौबो लाफानाय जादों आरो बेवहाय माखासे पलिसिसफोर जिखौ गोनां जागोन बेखौ लानो थाखाय बिथांमोनखौ दिनै एम्पावार खालामनाय जादों आरो माखासे स्टाफ गैया होननानै जोंनि सिंनिफ्राय इनफरमेसन फैनायलाय गाहाय लेभेलनिफ्राय दिनै जोङो स्टाफखौबो बेवहाय होनो थाखाय थिग खालामनाय जादों एटाचमेन्टआव। आरो बिनि उनाव जिफोर आगोलनि जि गुबुन गुबुन जिफोर एक्टिभिटिसफोर मेलेरियाखौ फोजोबनो थाखाय खालामनाय जायोमोन एवारनेसनि थाखाय गुबुन गुबुन, दा बेफोरखौ जोङो फिर एक्टिभेट खालामनो नागिरदों आरो हर्डिं होनाय, शर्ट फिल्म मानसिफोरनो दिन्थिनाय एवारनेसनि थाखाय दै लोंनायनिफ्राय लानानै मुसारि सोंनायनिफ्राय लानानै बे गासैबो खामानिफोरखौ फिन खालामनो थाखाय रायजो राजाजों सावरायनो थाखाय नैबे जइन्ट एक्शन कमिटियानो बिनि खामानिखौ मावगोन। गुबुन जिल्लायावबो दङ नाथाय बेबायदि नङा। अदालगुरियाव जोबोद खम मेलेरियानि केस आरो बाक्सा चिराङाव बेबायदि गैया। दा मेइनलि क'क्राझाराव मेलेरियानि केसआ बांदों। बिनि गेजेराव जोंनियाव जापानिस एनकेफेलाइटिसबो दङमोन, बिनि अनजिमायाबो बारा नङा। डेंगुबो जादों, डेंगुआबो बारा नङा। अदालगुरियाव डेंगुआ एसे दङ, क'क्राझार चिरां बिथिंजाय बारा गैया। खालि मेलेरियाया बांनाय लोगो लोगोनो जोंनि खाथियाव जिहेतु भुटान रायजो दङ, दा बे भुटान रायजोआ बिथांमोननियाव मेलेरिया गैया। दा बिथांमोना एसे सानो जे मेलेरिया बेयाव थानाय माने बिथांमोननियावबो एफेक्ट जागोन, मानोना हाग्रा ओनसोला बर्डारा बिथांमोनजों नांजाबनाय आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा भुटानावबो हाबहैयो। दा भुटाननि रांखान्थिया जिहेतु टुरिजिमनि सायाव सोनारो, मेलेरियाया बारा जायोबा टुरिस्ट फैनाय नङा होननानै बिथांमोना गियो। दा नंखायनो इन्टारनेसनेल लेभेलाव जिहेतु बे इस्युआ थाङो, नंखायनो जोङो सानदों जे काउन्सिल लेभेलनिफ्राय थाबैनो माखासे इनिसियेटिभ लानानै जोङो मेलेरियानि प्रब्लेम्सखौ फोजोबनो नाजादों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।